तैवी मो उद्देश्य तैवी कैसे हिम बटक खाजाना थांगी तंग बिसोर साग्रादि लोक हामबाय जोंनि मिडिया नायथ'नाय फायनाय रनो जतन दिनै जों 9 तारिख जिल्ला ब्लक कमिटि नि साक्थार मोनबाय कैसा हिम बटक खायजानाय हिम बटकखे थांनाय साल' जोंनि बुबाग्रा जाया नंयाखै दंबै जोंनि माथाय जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन न रवानि बाङै साक्थार माबाय जों मानखा बर' मान मानि उपलक्षे जों बेलाय खाथं खाजा ओङै दिनै जों बनि बाङै सेलिब्रेट खायनाय जे ट्रिपार्टिट एग्रीमेंट ओंखा जोंनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन मावानि और बिसिं दं 125 एमेंडमेंट ते जोंनि फाइनेंशियल बेनिफिट मावानि एडिसिओ जे आसो बसर मायां खामानि लैंड राइट्स मानाय महाय गोबां मा जोंनि माथाय आसो बसर 72 इयर्स मायां दमानो मामानि बाङै जोंबो जिल्ला ब्लक कमिटि नि पक्षते बेलाय खाथं खाजाथे जों दिनै ट्रिपार्टिट एग्रीमेंट न तैनो जों सेलिब्रेट खालामो मेटे कैसे कम गंगे सारो महायनो सोशल मीडिया ओ गोबां जागाव जे वायरल लङै कमेन्ट रक लुकरकनि सों मोनखाय दंमानि ओ एग्रीमेंट न तैबै जे गोबां मा लुकरक न सोङो जे गोबां मा माने एग्रीमेंट खायजाक फोनो जे कायजकरि इंया महायरनो तै जत्त तै ब्रासा लुकरक न नरकनि जिल्ला ब्लक कमिटि नि बिसिं तै तमा क गजाना मुसुक लुकरक न एग्रीमेंट साइन खायखा मात्रनो within 24 hours vote उंमाया 6 months दं नांनाय लोकसभानि अधिवेशन चलेवा नांनाय प्लस गवर्नमेंट जेबा बिचनो आश्वास रखा होम मिनिस्टर निजेनो आश्वास रखा जे you have been deprived for last 72 years now we have realized that oh हानि बोसोराव बोसोर deprived था बरनो ताबो बरनि मान थाइनो ताबो रनाय आइबोनो रनाय होफानो साखा मात्र तो माइया जों किसे समय नांनाय समयनि बिसिंनो जों माने ताबक सिनि बुबाग्रा साखा 6 months नि बिसिं सिनि जे मा थाइनो जों माने अली जों नायसिंगुइ ताबक गवर्नमेंट जे हमानि जों खाय दंबो जों गवर्नमेंट नबो थांखा जोंनि मा थाइनो नावानि बागै एभरिथिं इज क्लियर ताबक YTF long live sanai cha khisa lai chasen lo phai bai de sanai cha khisa lai chasen lo phai bai de totally khara bubagra sai khuga bubagra dilo disa bubagra Sani phan bai na lai nai sung le gretar ti prale han sani phan bai na lai nai sung le hui jak sop jang be bak thai ro han sani phan bai na lai nai sung le Gretar ti prale Anchani phan bai na lai nai sung le hui jak chop jang be bak thai ro Bye bye di bye
Pani bagai samung tangnani aro se kubul paidi tinang ni bagai ya pri selainai jeng ti prasa yok sama manani tinang ni bagai ya pri selainai jeng ti prasa yok sama manani kuini tola busuk tong nani Hansani phan bai nalai nai sung le gretar ti prale